जोंनि स्थानीय EM लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जों दिनै माबायाव इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय। माखासे मिशन माखासे भिजनफोरखौ मोजां मोननानै जेनेबा जोंहा किसुमान माबानि खेत्रआव इउपिपिएल दोलोनि किसुमान मावनायफोरखौ जों मोजां मोनदों। जिहेतु माबा मा होनगोन बेखौ बड'फा मिशन बे जाहाथे बड'फा सुपार मिशन सुपार 50 मिशन बेवहाय जोंनि गामिनिनो जेनेबा सासे फंबाय बिथाङाबो सिट मोनदों आरो दाख्लै 2 सप्ताहसो सिगां जेनेबा जोंनिनो इउपिपिएल दोलोनि EM डक्टर निरज स्वर्गियारी सार बिथाङा जेनेबा जोंनि गामियाव गोग्लैसोना थानाय मोनसे लामा दंमोन बेहाय जेनेबा बे लामाखौ मोजां खालामना होदों फोसाबना होदों। थ' जों बेफोरबायदि गावनि जायगानि डेभेलपमेन्टखौ नुनानै जों दिनै बिथांनि सायाव एसे फोथायनाय लानानै जों दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। सिगां मा बिबानाव दंमोन? आङो सिगाङाव गिबियाव फार्स्ट आङो कलागुरु बिष्णु राभा डिग्री कलेजनि GS मोन। बेनिफ्राय आङो BPF दोलोआव BPF माने BSU सेन्ट्रेल कमिटियाव जों फैबाय। बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिटियावबो बिबान लाबाय BSU जानानै। आङो भाइस प्रेसिडेन्ट ओमफ्राय प्रेसिडेन्ट इनचार्जआव आं खैदिनमान दङमोन। बिनि उनाव आं जोबनायाव दायो अर्गेनाइजिं सेक्रेटारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउथ BPF आव दङमोन। दिनै साबैसे जयेन जादों? जों दिनै 2। औ। माबे समस्ति? जोंना रौता 40 नं रौता समस्ति। मा मिजिं थिगोन जिहेतु नोंथांमोना इउपिपिएल दोलोआव जयेन लाइमोन हिसाबै मा मिजिं थिगोन? बेखायनोथ' आं दहायनो बुंबाय जेनेबा इउपिपिएलनि मिशन आरो भिजनखौ मोजां मोननानै जों दिनै अपोजिशनाव थायालासिनो जों दिनै सरकारजों लोगोसे खामानि मावनो होननानै फैदों। बेखिनियानो। फैनो गोनां दंबावो नामा जयेन जानो गोनां माने बेफोरखौ जों बारा माबा लाथ'वाखै दायो। मोनसे समाव आंनिनो फरायसामोन, दायो आं राजनितियाव हाबबाय आरो बिथांमोनाबो मोनसे समाव मोनसे राजनिति BPF आव दङमोन। दिनै गोजोननाय मोनदों जे इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै इउपिपिएल हान्जायाव जयेन जाबाय। आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो आरो बिथांमोनखौ बरायना लायो आरो आं आसा खालामो फैबाय थानाय समाव बेबायदि डायनेमिक यंग लिडार माने जाखांफुनाय सेंग्रा बे सेंग्राफोरा फैनानै इउपिपिएल हान्जाखौ गोजौआव माने जौगासार होनाय आरो जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगासार होनायाव बिथांमोननि साननाय हनाया गोबां जोंनाव हेफाजाब होगोन आरो मदद होगोन आंहा मिजिंथिनाय दङ आरो बिथांमोननि जि साननाय हनाय बे साननाय हनायजों फैबाय थानाय समाव जोंनि रौता ओनसोलखौ आरोबाव जौगासारना होनायाव आरो निस्सय हेफाजाब होगोन आं बेखौ मिजिंथियो। गतिके नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दिनै बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायना लायो। थेंक इउ।